आंनि हिन्जावा पेरालाइसिस जानानै दङ। दिनै गोबां डाक्टार अजा नायदोंबाबो जेबो फाहामथाय हायाखै। खुलुमबाय बिएम सोदोबनि नायगिरि नोंथांमोन। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सनापुर गामि आंनिया पस्ट अफिस सल्टुगाव 78 पिन नाम्बार 78333700। दिनै आंनि समस्याया ओरैबायदि जानानै दं। थांनाय 2021 मायथाइनि 9 फेब्रुआरिनिफ्राय नैबे आंनि फिसा हिन्जाव जोनोम जादोंमोन। बे दिननिफ्रायनो आंनि हिन्जावा पेरालाइसिस जानानै दङ। दिनै गोबां डाक्टार अजा नायदोंबाबो जेबो फाहामथाय हायाखै। मोजां माबायाव सिकित्सायाव फैयाखै। क'क्राझारनि 7 डाक्टार नायदों। आलामिन सार आरो सासेया दिगेन्थ बर' गुवाहाटीनि मनिषा बायद' होननाय आरो सासेया बि फान्दे बाङालिना बिहारि बियो। बिसोर 7 डाक्टारा नायदोंमोन। नायनानै जेबो प्रुफ जायैयाव गावसोर नायनायाव जेबो प्रुफ जायैयाव बिसोरो गुवाहाटीयाव थिनहरदों। दिनै रां रुफा गैयिनि जुनै आं गुवाहाटीयाव लांनो हायाखै। दिनै बे क'क्राझाराव नायनायावनो दिनै आंनि बारि बागान हा हुफ्रा बन्दक जानानै दङ। दिनै आंनाव जेबो रां रुफा गैला जाबाय। दिनै आंनि गथ'आ गाइखेर मोनजाया। गाइखेरा जोनोमनि सप्तासे उननिफ्रायनो बिनि बिमानि आहारा माने रानथेलांजोबदों आरो। बिनि उनाव आङो लेक्ट'जिन बायनानै होदों 6 मास 7 माससो। बिनि उनाव फैसा गैयियाव आं माइरं देग्लिनानैसो जाहोगासिनो दं। दिनैबो बे माइरं गुन्दैखौनो जानानै थायो आंनि फिसाया। दिनै बे फिसानि जुनैनो नैबे बिमाखौ आङो फाहामनानै लाखिनो लुबैयो। दिनै बिनि थाखायनो आं रायजो राजाफोरनाव खुलुमनानै जा एसे रायजो राजाफ्रा अननानै आंनि हिन्जावखौ फाहामनाय जुनै जा थाइसे थाइनै हरनो हायो आं बेखौनो रायजो राजानाव खुलुमनानै आर'ज गाबनाय जाबाय। लोमजानायानो डाक्टार अजा नायबाबो हामनोनो रोङासै, जेरावबो जुफिनो रोङासै। रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायानो जाबाय। आं माखासे बाथ्रा बुंबावनि। बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव गामिनि होनना बुंदों। खेंखाइ बाजार खाथिनि क'क्राझार ओरै थिनालिथिं थांबा मोनगोन। बे आब'आ जेब्ला नैबे आगै जे नैबे गथ' जोनोम जादोंमोन अब्ला बिनि 9 दिन बा 10 दिननि उनावहायनो बे माने जाथाया जादों होनना बुंदों। आहार रानलांदों, आथिं रानलांदों, पेरालाइसिस जालांनाय। दा दिनै हुइल चेयाराव थानो गोनां जादों। दिनै गावनि गथ'खौ गोसो जानायनि आहार दौनो सानब्लाबो दौनो हायि बायदि जाना दङ आरो बिनि हौवायाबो गोबां खस्थ' जानानै दङ। दिनै बिराद दुखु मोननानै गावनि हौवायाबो आरो बिनि गेजेराव हिन्जावाबो जोंखौ कल खालामना लेंहरनायलाय जों बेखौ खोनानानै मदद खालामनो थांबाय। नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंब्ला बे कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ। बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै आबुङै डिटेल्स फोरमायहरनो हागोन आरो लोगोसे डनेसन होनो गोसो जादोंबा डनेसन हरनो हागोन। गोजोन्थों। प्लिज शेयार खालाम भिडिअखौ। So guys, बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों, ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों। बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार। बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बैंक एटिएम दं खाथियावनो बेवहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय। बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होनना बुङो। बेवहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जीरा आंटी बैठता है यहाँ पे, आप लोगों को रिसीव करेगा। आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ। यहाँ पे ग्लास बनाया जाता है पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है। और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब, ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है। यहाँ पे सारा ग्लास है, ये सब ग्लास है। ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है। यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है, क्या प्रॉब्लम है, वो सब दिखेगा। उसके बाद आपका ग्लास तैयार होगा। सो 5 मिनट्स में ये हुआ है। आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा, तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा। ये खाजलगांव सेंटर में है, डिस्ट्रिक्ट सिरांग में है। खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल।